हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे जोबोद दुखुनांथाव आपडेट लानानै फैदों। बे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय जों बयनिबो साबना हामना अनजाथाव आसामनि मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा बे बुहुमाव गैलिया। नंगौ लोगोफोर, फोथायनो गोब्राब, नाथाय बेनो सैथो। बिथाङा दा बे बुहुमाव गैलिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मोनसे इभेन्टनि थाखाय सिंगापुराव दंहैयोमोन आरो बेयावनो दैनि एक्टिभिटिस खालामनाय समावनो दैयाव गबयो आरो बिथांखौ हरखाबनो देहा फाहामसालियाव लांनानै एडमिट खालामहैयो। नाथाय बिथाङा बेयावनो जोबथाहांबोयो। बिथांनि बेबायदि हरखाब रुंसारि जालांनायाव आसामजों लोगोसे दुलाराय भारतआवनो मिउजिक इन्डास्ट्रिनि गोबां खहा जाबाय आरो बिथाङा जोंनि बर' सावथुन मुलुग एबा देंखो मुलुगावबो गोबांथार बर' मेथाइफोर रोजाबदोंमोन। बिथांनि मोननैसो मुंदांखा मेथाइफोरा जादों जारौ फुंनि समाव, सिरि सिरि लासै लासै, जाहाराव सोरनि रैसुमै, अनगा अननाय आरो गोबांथार बर' मेथाइफोर बिथाङा रोजाबदों। बिथांनि जिउमानि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो इसोरनिसिम आरज गाबोदि जे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। नोंथांमोनाबो आरज गाब।